फोसाबगासिनो 5 तारिखनि कट टेकिं प्रग्रामनि नै फोसाबगासिनो हाग्रा दुजोब्बायनो ओमफ्राय बेयाव दाखोर सावदों नै हाग्रा सावदों साफा खालामगासिनो साफा जाजोब्बाय नै साफा जाजोबगोन मावगासिनो नै सेक्रेटारियेट ओरै समायना सेक्रेटारियेटआ आं दिनैसो फैदों गोबाव जादों फैयैया एवगासिनो फुरा हाग्रा एवगासिनो नै मोजाङैनो मोजां जाथोंसै दे मोजाङै बिउटिफुल ओंखारलांसै जों फोसाबगासिनो दावरावथार नै दावराव जेबो खोनाया साफा खालामगासिनो दावरावथार